खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथा गोरागयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। लावखवा इनकाउन्टारनि सायाव मेजिस्ट्रेट थाखोनि नायबिजिरनो बिथोन। 35निफ्राय 40 सिमहालागै पाकिस्तानी टिउरियाफोरा जम्मुआव दङ बुंदों जेके पुलिस। सिडली बियाबनि उफेरा बिसायख'थियाव कंग्रेसनिफ्राय प्रबीण बर'आ बादायगोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे लंफटखौ ग्रेप्टार। दिनै 18थि लकसभानि गिबि जथुमा। क'क्राझाराव गावनि लोगो असेखौनो बुथारदों। आसाम राइफल्सआ गोबां हाथियार आरो गुलि बारुद जब्द खालामदों। राङारि मन्त्रि निर्मला सीतारमननि मासि दैदेननायाव 53थि जीएसटी काउन्सिलनि मेल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लावखवा हाग्रा ओनसोलाव इनकाउन्टार खालामनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होबाय। नगाव जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साहाया नायबिजिरनो बिथोन होबाय। मख'नो गोनांदि थांनाय 21 जुन खालि लावखवा वाइल्ड लाइफ सेंक्चुरिनि सिङाव थानाय गराजान हाग्रा मावख' बेन्दोंनि रौमारि बिलोआव आयेन बेरेखायै ना हमहैनाय सानै सुबुंखौ हाग्रा रैखाथि बिफाना इनकाउन्टार खालामदोंमोन। हाग्रा बिफाननि बे इनकाउन्टाराव नगाव जिल्लानिनो जुनिया पुलिस थाना बेन्दोंनि धिंबुरी सापुरी गामिनि समरुद्दीन आरो आब्दुल जलिल मुंनि सानै सुबुङा जिउ गोमादोंमोन। ओरैहाय बे इनकाउन्टार खालामनाय जाथाया ओनसोलाव गोख्रों बिजाथाय सोमजिहोनायनि उनावनो जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साहाया मेजिस्ट्रेट थाखोनि नायबिजिरनो बिथोन होदों। रिपर्ट बायदिब्ला लावखवा इनकाउन्टार जानायनि सायाव नायबिजिरनायनि बिबानखौ नगाव जिल्ला बेंगिरिया लेङाइ जिल्ला बेंगिरि सुदीप नाथनो गथायो आरो फैबाय थानाय 10 साननि गेजेरावनो बेनि रिपर्ट गथायनो बिथोन होदों। जम्मु काश्मीरनि खोला बाहागो एबा जम्मु ओनसोलाव गासै सा 35निफ्राय 40 सिमहालागै पाकिस्तानी टिउरियाफोरा एलअसि बारबोनानै आथिखालाव दंफैखासै होननानै जम्मु काश्मीर पुलिसआ मिथिहोदों। रेजारि पन्स काठुआ आरो दता किश्तवाड़ ओनसोलाव टिउरियाफोरा थाखोमानानै दं होननानै पुलिसआ साननानै लादों। नोजोर होनो गोनांदि बावैसो सिगां थांनाय सानफोराव टिउरियाफोरनि थांनाय फैनाय एबा आयेन बेरेखा खामानि मावनायफोरा सोराङाव फैदों। फैगौ 29 जुननिफ्राय जानो गोनां अमरनाथ तीर्थ यात्रा एबा मन्दिर हान्थिनाया जागायनो लाबाय। बेनि थाखायनो आथिखालाव टिउरियाफोरा बे खामानियाव हेंथा होनो एबा धोरोमारि दावबायग्राफोरखौ सिगिनो थाखाय नाजादों। लोगोसेनो बे बोसोरनिनो जोबथा दानसिमहालागै जम्मु काश्मीरनि बिधान सभा बिसायख'थिया जाहैनो हागौ होननानै बिसायख'थि आय'गा इंगित होनायनि उनावनो टिउरियाफोरा बांसिन साखाफारा जादों। बेनिनो बिदिन्थि महरै बावैसो साननि सिगांनिफ्रायनो टिउरियाफोरा गावसोरनि थानाय एबा थंखौ मिथिहोनो नाजाबोगासिनो। सिडली बियाबनि उफेरा बिसायख'थिनि अनगायैबो फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो साखाफारा कंग्रेस दोलोआ रबिबारखालि चिरां जिल्लानि बरथलायाव थानाय काजलगाव प्रेस क्लाबाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गागि बुंथिगिरि आरो बिटिआर कंग्रेसनि क'अर्डिनेटर प्रबीण बर'आ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंथियो। मख'नो गोनांदि रबिबारखालि चिरां जिल्लानि सदर काजलगावआव चिरां जिल्ला कंग्रेसनि मावफारियाफ्रा मेल खुंदोंमोन। बे मेलनि उनाव प्रबीण बर'आ खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदोंदि बावैसो बारग'लांनाय लकसभा बिसायख'थियाव रायजोनि गुबुन मोनब्रै बिधान सभानि बायदिनो सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया एमपि महरै सायख'जानायनि उनाव सिडलीयावबो उफेरा बिसायख'थि खुंगोन आरो बै उफेरा बिसायख'थियाव कंग्रेसआ निजायै बिजाथि फसंगोन होननानै प्रबीण बर'आ रोखायै बुंदों। नाथाय उफेरा बिसायख'थियाव कंग्रेसआ सिडली बियाबाव सोरखौ बिजाथि फसंगोन बेनि बागै रोखायै बाथ्रा बुङाखैब्लाबो सिडलीनि उफेरा बिसायख'थियाव कंग्रेसनि बिजाथि महरै प्रबीण बर'नि मुङा जर'खायै सायख'जादों। मख'नो गोनांदि बे खौरांगिरि मेलाव कंग्रेसनि गागि बुंथिगिरि आरो बिटिआर कंग्रेसनि क'अर्डिनेटर
प्रवीण बर'जों लोगोसेनो बुंथिगिरि देबज्योति हसरिया, चिरां जिल्ला कंग्रेसनि लेङाइ आफादगिरि रेकिब आली, चिरां जिल्ला कंग्रेसनि माइनरिटि सेलनि आफादगिरि नवाब खानजों लोगोसे कंग्रेसनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। गुवाहाटी पुलिसा रबिबारखालि सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद दैखांनायनि सासे बैसोगोरा सुबुंखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जिनाहारि खालामजानाय नखरनि सुबुंफोरा दायनिगिरिनि बेरेखायै थानायाव एजाहार होनायनि उनावनो रबिबार मोनानि समाव भाटासिल आमबारि ओनसोलनिफ्राय दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनो मोनो। ग्रेप्तार खालामनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै, जायनि थाखाय संदाननाया सोलिगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै 18थि लकसभानि गिबि जथुमा सदनाव जथुमा जागायनायनि दान्दिसे उनावनो पार्लियामेन्टारि एफेयार्स मन्त्रि किरेन रिजिजुआ प्रटेम स्पिकार भारतहारि महाताबखौ राष्ट्रपति भवनाव बरायनानै लाबोयो। बेनि उनाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ महाताबखौ 18थि लकसभानि प्रटेम स्पिकार महरै समायखिरा लाहोयो। प्रटेम स्पिकार महाताबा गिबियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ समायखिरा लाहोखांनायनि उनाव केबिनेट मन्त्रिफोरखौ लान्थ्रियै समायखिरा लाहोनाय जायो। बेनि उनाव गोदानै सायख'जानाय एमपिफोरखौ समायखिरा लाहोगोन। मख'नो गोनांदि जथुमानि गिबि साननैयाव गोदानै सायख'जानाय एमपिफोरखौ समायखिरा लाहोगोन। एमपिफोरखौ रायजोनि गिबि हांखो बायदियै समायखिरा लाहोगोन। रिपर्ट बायदिब्ला 18थि लकसभानि बुंथिगिरि सायख'नाया फैगौ 22 जुन खालिनो आबुं जागोन। 27 जुन खालि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ लकसभा आरो राज्यसभायाव बिबुंथि होगोन। नाथाय 18थि लकसभा जथुमानि गिबि सानखालिनो एनडि एलायन्सनि सोद्रोमाफोरा आखायाव भारतनि संबिजिर लानानै संसद भवननि लांगोनायाव हेंथायै दिन्थिफुंदों एबा सोमावसारदों। बे हाबाफारियाव सनिया गान्धीआबो बाहागो लादोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दिनै सासे एमपि महरै समायखिरा लानायनि सिगां खौरां बिजोंनि सिगाङाव बिबुंथि होदों। गावनि बिबुंथियाव मदिआ हेंथा दोलोखौ गोख्रोङै बाहागो लानो खावलायो आरो हादरनि नोगोरारिफ्रा हेंथा दोलोनि बिफाव लानायखौ लुबैयो होननानै बुंथियो। क'क्राझार जिल्लायाव रांखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दावराव दावसि जानायाव सासे लोगोआ गुबुन सासेनि जिउ फोजोबनाय जाथाया ओनसोलनाङै दुंहाव थासारि सोमजिहोदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बालाजान पुलिस थानानि सिङाव थानाय गोदान आमगुरि गामिनि सखिय बसुमतारी उर्फे बगा मुंनि सासे सुबुङा गावनि लोगोनि खर'खौ गंसे गोबौ सिखाजों थबस्र' दानस'नानै जिउ फोजोबदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ देरहासात बसुमतारी आरो बिसोर सानैबो गंसे गामिनिनो थागिबिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि क'क्राझार पुलिसा दासान्दि दायनिगिरिखौ गावसोरनि आवथायाव लानानै थांनाय जायो। मणिपुर रायजोनि थौबल जिल्लायाव रबिबारखालि मणिपुर पुलिस आरो आसाम राइफल्सआ जयै लोगो नांनानै अपारेशन खालामनाय जादोंमोन। स्रोदै संदाननानै अपारेशन खालामनायनि जाहोनाव बायटु रिजर्ट ओनसोलनिफ्राय गंसे 12 बोल्ट सिगनेल बेरेल राइफल्स, गंसे 12 बोल्ट एक्शन राइफल्स, गंसे 9mm CMGजों लोगोसे गुलि आरो ग्रेनेडफोर जब्द खालामदोंमोन। आसाम राइफल्सआ थौबल जिल्लायाव थानाय बायटु रिजर्टनि साखाथियाव थानाय जायगाफोराव दोनखुमानानै दोननाय बेफोर हाथियारफोरखौ स्रोद सुलुंनिफ्राय संदाननायनि गेजेरजों आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसा जयै लोगो नांनानै अपारेशन खालामनायाव बोखांनो हादों होननानै फोरमायथियो। बेनि साननैसो सिगाङावबो मणिपुर पुलिसा टेंनोफुल जिल्लानि लामलुं गामिनि साखाथियाव थानाय सानथंनिफ्राय 3 उदखारिफोरखौ ग्रेप्तार खालामनो हादोंमोन। ग्रेप्तार खालामनाय साथामनि सानैखौ KYKL हानजाजों सोमोन्दो गोनां टियाम लुखय लुबां 26 बोसोर, केसम प्रेमचंद सिंह 24 बोसोर आरो सासेखौ KCP नयन हानजाजों सोमोन्दो थानाय इनाप्ति कुन्द्राकपाम 20 बोसोर होनानै सिनायथि होनाय जादों। गोदान दिल्लीयाव मिरुनि राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणनि मासि दैदेननायाव GST काउन्सिलनि 53थि मेल जानानै थाङो। बे 53थि GST काउन्सिलनि मेलाव माखासे फालांगियारि बिथिङाव GST रेहाय होनाय जादों। जेरैहाय रेलनि टिकेट एबा रेलवे प्लेटफर्म टिकेट लायोब्ला GST होनांनाय नङा। बेटारिजों खारनाय गारिनि सायाव GST होनांनाय नङा। जायफोर फरायसाफोरा 90 साननि बांसिन सम हस्टेलाव थागोन बिसोरो 20,000 रांसिमहालागै GST होनांनाय नङा।
दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।